Hello, my all dear friends. Good morning. Welcome to my YouTube channel Rupan Baro Village Vlog. Mane ang hataiaotangdwngmwn आरो दासो मोनफैबाय नै हाथाइनिफ्राय फैबाय आरो हाथाइनिफ्राय मोनफैबाय मंगलबार हाथाइयाव थांबाय मंगलबार हाथाइनिफ्राय मोनफैबाय आरो फैनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोसे मागो दमासिनि बयनिबो थाखाय गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय है नाङा हमलायना जाहाथे बुहुमनि साफ्रोमनिबो जिउआव मोजां बारलांगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गुरै खावलायहरबाय। नै फाइनालि आं हाथाइनिफ्राय मा लाना फैखो नोंथांमोना नायलां। बि जाबाय दालि 500 किल'। जाबाय बिलाहि सोलो इयाव दोन बेलेगाव दोन बननायफोरखौ इ जाबाय दुन्दिया ओमफ्राय इ जाबाय फुलकबि नै जाबाय बेदर आधा किल' अमा sang ang boni angkat hei angkat na humna han jadung bai tikam ini jabai alu 1 kilo 16 rupees ini jabai bedor ini जाबाय सापात जाबाय बेखिनियानो आरो मागोनि हाथाइयाथिं नै बिमाया बेदर सुबायानो जा आधा किल' बारा ना खाथामल'सो नालाय बेनिखायनो आधा किल'खौनो लाना फैबाय आं 120 थाखानि 1 kilo 240 मोनदोंमोन आरो दिनैना बेनिखायनो आधा किल' लाना फैबाय आरो बेदर सुबाय सुखांनानै मारै जागोन मारै बनायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर धामाका जागोन दिनै भिडिअ ना नै एसे होलायनोसै जानाया मर्निं ब्रेकफास्ट खालामना लानोसै आरो ना लोगोफोर आलु भाजा ओमफ्राय नैथि बाथोन मा बाथोन बि औवा गाजा दुन्दिया मानिमुनि औवा गाजा मानिमुनि दुन्दिया फेभरेट आंनि बाथोन आरो ना लोगोफोर मानिमुनिखौ आरो मोजां मोनो आं आरो दुन्दिया फेभरेट औवा गाजानिफ्राय नै जायफोरा औवा गाजानि आसार बाथोन मोनजायाखै खोन्थाहर कमेन्टआव आरो सोरबाफोर माबायदिना खालामनांगो आसारखौ बेफोरखौ रोङाबा माब्लाबा नुनोबो हानाय आंनि ब्लगफोराव नोंथांमोना जुदि नायबाय थायोबा लोगोसे नायनायजों साबसक्राइब खालामनानै ला चेनेलखौ जाहाथे फिउचाराव आं बेफोरबायदि भिडिअ होब्ला नोंथांमोना थाबनो नुयो आरोना लोगोफोर नै औवा गाजा आसारनि बाथोन आरोना बेनिफ्राय नैथि आलु एवनाय बेनिफ्राय मर्निंनि ब्रेकफास्ट नालाय ओंख्रि संख्रि गैया आरो बेखिनियानो आरोना लोगोफोर दे बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै नेक्स्टनि भिडिअ थाबनो लोगो मोनगोन होननानै बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरबाय बिदिब्ला बाय बाय।